हाय लोगोफोर नै जोंहा दिनैबो कभार भिडिअ बानायनोसै दिनै बिथांनि कभार भिडिअआ ओमफ्राय बिथाङा फट' खेबजानो नै वालाव गाखोनानै दङ हाय न'दो रा खेमसे ओइ पुर्निमा बेसे समायना दिनै साथा लाखाबाय लोगोफोर नै दाख्लै सिजानायखाय थिंख्लाब थिंख्लिब सिजाबोनायखाय दिनै लाखाबाय ओइ साथाखौ बयबो गंफा गंफा लाखानांगोन दे दिनै दे जल्दी जल्दी खेब दा मोनागोन ओइ ग्रिटिंसखौ मानो अखा दोजोंदों सले थांनोसै नै लोगोफोर थांगासिनो थाबायनानै थांगासिनो गावनि एखमबा दाख्लै लाना होनांदों नै इसोर नांलायलायगासिनो फै फै फैगोन जल्दी फैगोन गानबावगोन दे लासै लासै थाबाय गैलालायलै नै अखा हानानै थाथ'नांलायबाय नै थन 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 थाबाय जों साथामजों गैला नै ग्रिटिंसआबो सिजोब्बाय बिथाङा नै एक्सट्रा थागासिनो अखाया नै आयै प्लास्टिकआ सिबाय नै बिबार दङ नोंसिनि जेबो नङा आया माबा केमेराखौ बै केमेराजों साथाखौ मानो बोखारदों अखा जायगायाव मोनफैनायजों अखा हानायजों जाबाय थाबायखो एसे जों सोलायबाय लोगोफोर एबारहाय जोङो थांगासिनो बै मोनसे जायगायाव जोंना आरो जायगाया जेब्लायबो बेयावनो जाबाय थायो नायदो नै नायदो लोगोफोर दुब्लि बारिया बेसे समायना रमायना जानानै दङ आरो बेफोराव माइ गायजोबबावबासो लांबाय माइ गायजोबबावबाथ' जोबोद समायनासिन जासिन बावगोन एसेबो मानसि नुहुरो बिथिंनो बिफां बारिखौनो ओरै खेब नोङो बारा स्पिड नङा बारा लासै खेबलांब्रा ओइथिंबो लासैनो ओरै गैला लोगोफोर दाबो हाया नै मोनाथारबाय एकदमबारे बिराद गोबाव थायो मोनसे स्टेपआवनो सासेया नै माबायदि जानानै दङ बाथारबाय खोमायो हो एक्सन गो हो गाहायाव आरो नों गोजौ लांनांलाब्रा हाबाय लोगोफोर जों दा थांफिनसै न'आव मा बुस्थु एनायनि जोंसि जाना थायोनो नंगौ रिंनानैबो गंसे हरनांगौ फैदा थांसै सेफटि लाबालायनो एना एनि जेंसि जायो होननानै आं हरफिनबाय बाय बाय होनदो दे आंना भिडिअआ जोबसिगोन बेयावनो बाय बाय दिनै भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय बाय बाय होनदो रा पुर्निमा बाय खोबफिनबाय आङो सिङानो जनोसै आंना खर' सालायबायमोन